क'क्राझाराव फाहामथाय बिथिंनि थाखाय मोनसे मोजां रादाब। क'क्राझाराव 5 जुलाइआव फैगोन हायद्राबादनि गेस्ट्र'लजिनि जर'खा डक्टर। नोंथाङा लिभार बेरामनि जेंनाजों भुगिनांदों नामा? नोंथाङा फेटि लिभारनि जेंनाजों भुगिनांदों नामा? नोंथांनाव लिभार सिर'सिस जादों नामा? बेफोरबादि जेंना नुजाथिदोंब्ला हायद्राबादनि गेस्ट्र'लजिनि जर'खा डक्टर आरुन आरोरा पागादापेल्लिजों फाहामथाय लानो हागोन। गेस्ट्रिकनि फाहामथाय लानो थाखाय आथिखालाव सुबुंफोरा हायद्राबादाव थांनांनाय नंलिया। हादरनि मुंदांखा गेस्ट्र'लजिनि जर'खा डक्टरजों क'क्राझारावनो फाहामथाय लानो हासिगोन। गेस्ट्रिक आरो लिभारनि जेंनाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय बे मोजां रादाबा। क'क्राझाराव 5 जुलाइआव हिन्दी स्कुल साखाथिनि विवेकानन्द पार्कआव थानाय श्री गुरु मेडिकेल स्ट'र एन्ड लेब'रेटरीआव फैगोन जर'खा डक्टर आरुन आरोरा पागादापेल्लिआ। हायद्राबादनि मेडिक'भार हस्पिटालनि डक्टर आरुन आरोरा पागादापेल्लिआ क'क्राझाराव 5 जुलाइआव श्री गुरु मेडिकेल स्ट'र एन्ड लेब'रेटरीआव फुंनि 9 रिंगानिफ्राय 11 रिंगासिम बेरामिफोरखौ फाहामथाय होगोन। गेस्ट्रिकनि गुबुन गुबुन जेंनाफोर आरो उदै सानायनि जेंनानि थाखायबो बिथांजों फाहामथाय लानो हागोन। लोगोसेनो जन्डिस, हेपाटाइटिस C, हेपाटाइटिस E, गेस जानानै गोबानाय, उदै सानाय, लिभार ट्रान्सप्लान्टेशननि थाखाय फाहामथाय लानानै सुबुरुन लानोबो हागोन। बिथांजों फाहामथाय लानो थाखाय जानबुं अनजिमा 8099228858 आव सोलाद लानानै एडभान्स बुकिं खालामनो हागोन।